थांनाय 27 अक्ट'बरनि सालमारि देवालिनि हराव लंथ्रे बेलेनि मानिकपुर तिप्राजाक शिखलिनो फानखे चुवाक खानिवै खासिया खायै सामं हामिया खायमानि पाटिमुंगो खरक ब्रै सामं हामिया तांनाय रगनो रमिमानका पुलिस फिया पाटिमुनुति त्रिपुरा चाकमा हनै कक बांलाय तंगमनि तंमुंगो फासालो मानिकपुर थांगै तंका चांते कथालाय मुनि कक बेरिका त्रिपुरा चुबालाय बुथु मथाते लंथ्रे बेली जॉइंट एक्शन कमिटी अफ सोसाइटी नि आदंग रक आमचनि लुकुरक बाय गुथुमुई कक सालायमानि लगे लगे सामं हामिया खायजाकनाय शिखलिते बुमाबुफा संबायबो कक सालायखा आदं रक कक त्रिपुरा नायतनाय ताकुताय बुखुसं एकप्ले नराव जो साइमानो बा नराव ससियेल मिडियायाव किसा किसा नुखना थांनाय 27 तारिख हर आरो कायसे काली पूजा मो एकप्ले आबो तो गोबां मानसिनि जागाव ताम हिनाय आबो ताक फानो चलि तंखो फिया बुरि न तो बराव फ्रेन्ड नों लायखना इनके बराव हर थांलायका हर थांलायका बराव पूजा नायना बागै इनके आफ्रु खांखाय न बराव आरो किसा ताम चुवाराव खानजा कापो इनके आपनि परायखाय असलाराव न इनके चारजना कावो सलाराव इनके बराव रमखा इनके रमन यागुलो ताबुखाय हाय जे बराव तो हॉस्पिटलाव थांजागा बोरै बिसाराव इनके थाङै बराव इको बर नंगो इनके थांका इनके थांमनि यागुलो बराव ने खरसराव खना इनके तिनि फायै त्रिपुरा सुबालाय बुथु चिनि कायसा म थातंगो ओ जे त्रिपुरा सुबालाय बुथुराव इनके बराव फायै बराव न सुबा सुरि फायका इनके जा माने बिथि खरस पानंग थबा इको ख्लायै इनके ता कायसा को सा क्लाइम इनके अब हाय ताकु ताइ बुसं ओ जागाव तिनि ताम हिन छनाय अब साम्प्रदायिक ताम हिन छनाय अब न अब हायके त्रिपुरा चाकमारि आं अब हायके न उंलाय तंमानि कक फिया आं कक त्रिपुरा बिसिंतै कयनाय कक त्रिपुरा कुनो दिन न अब हाय ख्लायदिन साया नों चाकमां थं त्रिपुरा थं नों रियां थं केबो डिवाइड टांलायदि अब जों कक त्रिपुरा बिसिं साग्लाय दङ आबनि बागै आं एक्चुअली आव न्यूज न आबनि बागै आं तिनि मा फायका ओ जागाव आंबो खोनाजा कक न के आबनि बागै आं तिनि आरो मा फायका के आबनो कयमुं तनाय कक त्रिपुरा बिसिंतै जेनराव केबो अब हायके डिवाइड टांलाय दि माने डिवाइड करियो ना केओ माने कि चाकमा कि रियां कि त्रिपुरा एबाबे आमी माने আমরা দেখছি কিন্তু এভাবে ওইতাছে আমরা এখানে কিন্তু আমরা কিভাবে সমালোচনা করতে পারবো আং কক বরকনি বিসিংতিবো বাংলাবো मा सावो वाइसाव सुंके जतर बुजिथोक इंके सिनि কক बरकनो मायां तंनाय दङ सिनि त्रिपुरा हास्ते गोबां मा तंनाय रखनो जे मायां आबनि बागै आं ककनो मा सावो ताकु ताइ कुसं इंके आनि कयमुंखाय आबो हाय सिनि কক त्रिपुरा बिसिंति कम गांके आबो हाय जे माने आबो हाय ता अंलाय थं जे गतना 27 तारिख उंगै थांका बोरै बिसा कायसेना आबो हायके नराव नुखना बिनि पेन लेटापटा এবং जेबो बेहुस उंजाक नराव नुखना बा नराव ताबु आं तो बतो फायका ताबुक इंके हॉस्पिटल नि कुलायो तलांखा बनो तला बतां सरि मोजामते हामका इंके आबनो आनि कयमुं थाइसा तंनाय केबो मानिकपुर र आबो हाय बा सुदु मानिकपुर यातायबो बिसिं दाव आबो हाय तां थुं आबो हाय कायसा कमिं तनाय कक त्रिपुरा बिसिंतै हांगांकाय ता कायसा आं बरक बाय आं बरक नुखुनि इंके बरक बाय आं कक साना साइ तंनाय जे बोरै बिसानबो आं कक साना साइ तंनाय जेबो ताम ख्लायजाका अहर तामंखा आबनो कायसा आं नरावनो खनारिनाय ताकुताय बुकसं एंको तामो तिनि जे फालेमानि आपनि किस समने सागार जों फालेमानि उद्देश्यखौलाय मानिकपुर जे একটা ঘটনা মানে 27 তারিখ কালী পূজা গো কঞ্জুবতী মঙ্গই যে বুড়িবাসা কাইসা চারজন চাকমা সম্প্রদায়नि চালারক বাই যে অবখাইজাং মানি অবখানাগৈ जों পারমিশন নাই মানে যে একটা মনো মিছিল খাইনি হিनै সমস্ত জাতি দফানতেই কিন্তু জন পুলিশ পারমিশন রলিয়া এর মধ্যে হল সমানির বাকি জন পারমিশন রাখা চং বিএসকু থেকে শুরু হয় জয়েন্ট অ্যাকশন কমিটি ত্রিপুরা চৌলাই বুথু হ্যাঁ অনেকে খাই প্রায় চং মানিকপুর কমিউনিটি হল চং একটা সভা খাইকা একটা সচেতনতামূলক যে সভা যেখানে কুসংস্কার দূরীকরণ এই অবতীর্ণতী শিক্ষা তবুই আর তাছাড়া কঞ্জুবতীর উপর যে আক্রমণ অবংনাই অবনি প্রতিবাদ এবং যারা দোষী বন কঠোরভাবে শাস্তি রনানি এবং কঞ্জুবতী পরিবার এবং কঞ্জুবতীর আর্থিক ক্ষতিপূরণ হিসাবে जों 1 লক্ষ রাং বনরনের অংথ যেতে বিরাট ক্ষতি করে থাকা একটা বুড়িবাসা জীবনে একটা দাগ জীবনে একটা যদি দাগ লেখাই খেলাই অবরিনি কোনো ফিউচার করি এটাই চিনি উদ্দেশ্য তাবো আরো যে নেক্সট জেনারেশন যারা দংনাই রক চিনি যে বুড়িবাসার তাম কয় নাম বংনি বাগै চিনি বার্তা যে গার্ডিয়ান সচেতন অংনি নাংনাই যে সারা বছরে একটা কোনো না কোনো অনুষ্ঠান অংই দङ চিনি বুড়িবাসা সিকলারক যদি থানানি খেলাই থানানি মুসুক নাই থাংখালাই গার্ডিয়ান লাগै थांतु
এবং এই বিষয়বক সচেতন অংনি নাংনাই যে শিক্ষা দীক্ষা দিকে অগ্রসর অংনি নাংনাই তারপরে এসব বিভিন্ন যে অসামাজিক কার্যকলাপ অযোগ থেকে বক বিরত অংনি নাংনাই কানমুচুম বংনি গামংনানি নাংনাই এবং শিক্ষা দীক্ষাকে বক আগে থানতে হিনে এই বার্তা सार किसा आंखाय चुबलाय बुथुनि चेयारमेन एडभाइजर बोर्डनि आंखाय जों दिनै कुनजुबुति त्रिपुरानि जे रुंफ्राय जामन्ति जों आरो कायसा हल सभा खालायखा हल सभा दाय जों अमदैनो आपिल नारखा जे जों कायसानि सम्प्रदाय बा जातिगत बाय हामियाखौ सालायनानै नाया जिनि गाव ओंखारो बोरियां फाउन्टो जमातिया फाउन्टो देबरमा फाउन्टो चांगमा फाउन्टो जों बंनि बिरुदिया जों बिरुदि सबनि बिरुदे दुष्कृतिनि बिरुदे जे बरक रंफ्रेनाय संफ्रेनाय रेप खायनाय बिनि बिरुदे कारण बो त्रिपुरा बसिंबो उमानो चांगमा बसिंबो उमानो जमातिया बसिंबो उमानो रियां बसिंबो उमानो जों कोनो कायसानि जातिगत बाय बिरुदिया जों एकमात्र बिरुदि दुष्कृति बिनि कठोर शास्ति उन्थो बहुचिनी चुबलाय बुतुन होते दाबी ताई कैसा दाबी होते जे ब्रेनो बिनी जीवन कलंक खलाई रखा और बरगनो कठोर साजा प्लस बनो सरकार तरफ होते बनो एक लोक क्षतिपूर्ण ना नुथक बंखादे चिनी एवं जों आपमर जाते शांति श्रृंखला रखा खायनान बागै जों चुबलाय बुतु काम खालायो जों जतबाय बाक्सा साग बाक्सा खाय थालाय तंनानि चिनी कक असुनो आच्छा ओ हरो तमा अंखा सालाय दो माने जों काली पूजा नायनानै थांगा काली पूजा नायनानै थाङो एरपरे ब्रक आनो रिंगै कलांगो दुगानो रिंगै कलांगो आनो माने ब्रक बायरे कलां थाङो बायरे कलांगै हासुं थाङो आसेंगाय ब्रक तमा कक सालाय आंबो खोनानानै हिंगे बिसिङै हासुं माने आनो हिंगो माला साखमा ता थांगो ता फायको दे आं तक फायनाय कफ्लै फायनाय नों एक्सकेननि बागै आनो बायरे वेट खादि सागो आसेंगे आं बनो नायसिं दंखा नायसिंते ओंया हिंगे थाङै रिं माने फायसि देंखा बिसिङै रिंगो आसेंगे आं बिनि कक्तिखे बिसिङै हासुंगो ब माने चक पुंगो चक ग्लासा तनगो ग्लासाबो तमा माने कापसा गो आसेंगे ब्रक सिबो हायकि नुंगदि हिंगा आनो आसेंगे आंखाय नुंखा हिंगे हिंगे नुंलिया आसेंगे ब्रक आनो जबरदस्ती के याकुं यारुमै खांगै परे आनो माने बखरगो माने निसा रुमसाला तारपरे मको मुगलिला अंगै आसेंगे ब्र आनो बियां तै फैयै आनो माने दया मैसाक माखासे बो आनो खायो तारपरे आं कुनु सिलिया ओके नों जे जरायरावनि बुंगो रक माने तमा बुङो दयामय तारपरे आरो पिटुका आसेंगे चाखमा माने दयामय चाखमा पिटुका चाखमा तारपरे राजचंद्र चाखमा आर बर्मु चाखमा केन आगे फ्रेंड दं बाय बाव सिनलायो ना आगे माने जत जों मिला मिसा आसे हाके आले ब्रना हाके अंगनगे खासुंया आं आगेबो जेराय फांचिनि से ब्र बायतिरसा फैयेंगे आं ब्रना आसे हाके खासुंया हंके अ बुरिनि बुंखाय बुरिनि बुं चाखमा माने माला चाखमा बुबनि बन्धु दे आनी बन्धु नो चिराय फांचिनि बुबायबो आसु दरसांगो जानाय मानायनिबो बुबाय ब्रिनि बाक चालायो ब आलाय बना हाके अंगनगे खासुंया चिराय फांचिनि से बुबाय तिरलाय फैयो आनी सरि ठीक नो माने ठीक पं ओइ थुंगा आइस्रि बचा खायके माने बखरक जे साइतंगो बिसे कं सिमाङे कं खायके अंगो नों सियाबा ठीक আছে अ हरो बा निनि सन्देह बसाग्राव कोनो एकटा माने कोनो जे खायका आबा हायराव दे सन्देह माने कोनो बसाग बसाया कोनो बसाया शुधु नुं माने सिमे बखरक साइतंगो आसुक सिमेसे अम्बो आनो एम्बुलेंस बे कलां थांगै लामा अदे माने खलाय लामा अदे कलां थांगै आसुक सिमेसे बाबाना सिगा बाबाना संगा आं ब्रुति फैलायंगे आसिंगे बाबा सागो नों ब्रु स्पाइका नों सिदे सिंगे आसिंगे सिबो वाइसा खलाय हस्पिटाल कलां थांगा खलाय हस्पिटाल कलांगे माने एनिसन एकटा अंगो खायजाक आसिंगे तारपरे अंगो आरो कक सोंबायो आं आसिंगे बाबाना साका आन जुता ब्रु थांलायंगे बाबा सागो नों ब्रु स्पाइका नोंलाय कुनु सिया तावसे नों जुता जे सागो इंग्रक सागानो नों आगेबो बगय बन्धु सिना
आगे बा हम तो निशा बोलते एकदम मंगसा से खाया नों आगे राव सोगे नों आगे कुनु से नुंगिया निशा बोलते नुंगिया बिरी तेरे आंग बिनुक सो हाके नुंगिया निशा बोलते से कुनु नुंगिया के अच्छा ना रूम फ्रेज आगदे ना निनी माने होते रूम फ्रेज आगदे ना रूम फ्रेज आगिया माने काशा रूम मानी लासियो आरो कुनु अंग मानी सिया दया मय चाकमा बनो ताता खायका नोंसिगो माने आनो रूम फ्रेज सुब्रे खाय माने आसुक सिमिसिगो आरो बाद बाकी खाय माने आं कुनु सिलिया आसिंके आं अंगं थांका बुमा आं बुमा हरता मंखा आबो हरनो उरनि चाकमा माला हिनै रिं तिना थांफैगा बनो आबो सारै माइसि जानांयाबो इनके आंके हिहा नाव बुसाराव बुमा बुफानिखौ खोनाया इनके तिनि बिपर क्लाइनफो सामैया पर क्लाइनफो सामैया आरो हिया आंके मथामानि बुं के बयनिखौ न खोनायाखे आंके हिंखा नोंनो रां फैसासे होया जो खक्साफोसे होया हाइंगे होया के होया थांखा बुं जुगागे सा 6टा 7टान समयो जुगा थांखे आंखे हिंखा थांबो थांयाबो दं जेफो नोंनो बिपद आबद क्लायु हिंखनारादि आरो हिं मानि जेफो फै आबो बि ब्रिया पाके जेफो फैसि दि के थांनो थांखे मुहा खुपमायाके के आरो बुताफो दङ दकानरि दङ हे ताफो खबमाया आरो बाजारनि कमिटिराव ब्रावसे बनो लाइके दुकान करे नुफो आके चो दिन खा मुइदे जाकान ना ब्रो हाया दे बनो निसा दिनि सिमखाइखा आरे हिचंगे ब्राव टम बावसागे आ दैया मै ब्राव लांनि लाख थामनो थानि हस्पिटाल भर्ती रादि होइफो के सुबा होइके हस्पिटाल भर्तीरिया जां मौनि नगो से तुइ फाइफो जों गार्जेन से हिए आरे हिया जागे मौनि नगो तुइ फाइके जखन ब्राव उत्तम हियानाय रनि रुगी हस्पिटाल भर्ती दिहि होय माने हस्पिटाल दे भर्ती रिखाय फाइ माने भर्तीरिया आखेर रुगी बियां थांलाय हाय हिया उरतुक माने थाना निब्रंनो जाना बाद्रिये उरतुक लाय माने ब्राव जां दैया मयूरो लामप्रा सफायके कायसा कफ्लो जाखे नुपसबो कायसा कफ्लो जानुखे आखे रुगिनो हस्पिटाल भर्ती दिहि होय माने ब्रक सामलेतनो आरे हिंके आबो सुंनाया आबो उत्तम ब्राव बरनि फुलानि फिसाला बुं कायसा आखे कान्तिफा कायसा दनजि हियानाय आरे हिब्राव सावो इनके आबार इनके जां मौनि नगोस इनके मौनि नगर तुफाय माने आबो ब्रिफां दंफो आरो ब्रिफां दंके ब्रिफां या फांगो रमजाखा इनके ब्रिफां तलावो बुख्रौ दै बुये दंफो मौनि बिये आखे आबर तुमाइके ब्राव हस्पिटाल पाथायखा जां जोंनोके थानानि ब्राव उबो चन्द्र जीवन चाकमा बुंकायसा आके थानानि ब्राव औसिकायसा जोंनो खबरि फायखा आबो ब्राव खबरि फायसे जों सियायाके सिया कुंजुबती हियानै साजिक दे आके कुंजुबती हियानै तमाउखा तमासौका फिदंजा थां खबर नारा दि आरे हिम फाके हियो उजुत आं तान्स तानाय फिसा गावखनाय आं तान्स तानाय आरे हिंके फा आं फिसा गावखनाया आरे हिंके आरे याखौ आरखे तासाखोदि जेफोन सेले थैथैनो हामनो थांसे जुगासे खबर नारा दि आरे हिहा सिका सालाबो हायंखा हिंके गोबां माजे र एलाकानि ब्रनो तमा हि सावनिमसो नोंलाय एलाकानि ब्रनो दे आं आइ सानो आरखे तिनांगे बुं बिपद कखलै गाय फैमो आ बिपद कखलै गाबि फैमबागै आं बायां बनो शास्ति नायो पुरा पुरी ब्र 5 जन शास्ति नायो आं 5 जन देना 4 जना केपसे काब्रा ब्रै बेके जा ब्रै बेके 5 जना आबन बगे नरनो सरकारिनोबो आं शास्ति बुक नायो ब्रनो हायाके हे परबतीबो गाम बखायमेंला हाया बखायमेंला ब्राव हे आरो कासुकनाय बेलाय हामबाय पैलासिनि कक त्रिपुरा चेनेल न तामबागे हिंगाकै कक आवायनि बिसिंतै जों जतनि थानियाव कक न कसारना मुसुंगो दिनै अ जागाव जों मानिकपुर टाउन हल जों ककलाम चाबलाय माने अब केबनि कुनो जातिनि बिरुद्धेया कुनो पार्टीनि बिरुद्धेया कुनो धर्मनि बिरुद्धेया जों फाइमानि हिंगाको जागा दिनै त्रिपुरा चुबालाय बुथु नि
लुआजी मुंबई खलाई चाइतोक लाइक हिनपानो और त्रिपुरा सुबालाई बुथुनी मेटार याबो मेटार हंकाय पूरा चिनी त्रिपुरा सानी त्रिपुरा हानी त्रिपुरा दफानी त्रिपुरा सारकनी मेटार आबोनि बागै जों दिनै और चिनी सालका बदलनि सिगला रकबो फाइलाय जाक मनुनि ताय जों लंतरे विलेज जॉइंट एक्शन कमिटी अफ सिविल सोसाइटी आजागो प्राय 30 टा अर्गेनाइजेशन दंगो आ अर्गेनाइजेशननि बिसिंथि खलायै जों और जेसापानो मेटार हंखाय चिनी बरक दफानि जे फुरु हामिया चाया फायो जों आफुरमा फायो जों तिनी और चिनी बुखु खरकसा कुंजरानि त्रिपुरा हनै बिनि थांनाय काली पूजानि दिनाव बिनि गासै इन्सिडेन्ट माने नर जतन नुबाय खे आं आबास सबाय सानानै थांलिया तामहंगाय आबनो आ इन्सिडेन्ट न जों तथ्यमानखा हिनपानो जों प्रकृत तथ्यमाया साक जों आबाहाय खेया आबनो आवाय खेया जे दिन घटना अंगो आबनि हर 11टा 12टा रकनि बिसिङाव नानै थानि अलरेडी केबो फटो रहक आन व्हाट्सएप बाट सोशल मीडियाव आं आबनो रिनानि थांगिया ताइ जत्तनो न सिनि दफानि सिगला सिगलि रंनो बाङाबनो कयनो थांगो प्रकृत तथ्यमाया साक केबो आबाहाय के कक आवाय ता खलाइलायदि प्रकृत तथ्यनो तिसादि आबनि यागुलो जों तिनि अजागाव मानिकपुर टाउन हल जथेष्ट काहामकेनो खलाइका फिया अजागाव काइसा खादु मुंको गां सानानि मुसुंगो बबहाय हिंकाय तिनि जों अजागाव सिरिं खै हिमबतक खलाइना माने जिनि खादु माने फुनुंनानि माने प्रशासनिक भाबे अजागाव बरक पारमिशन रिलिया तामबागै हिंगाके बरकनि फुनुका जगाव जे कालप्रिट अलरेडी रमजाक खांकाय तांगै नरक हिमबतक खलाइनानि किन्तु जों हिमबतक खलाइनानि तो जगाव तामो बागै जों सिरिं केबनि कुनो उत्तेजनामूलक कक सानानि बागैया जिनि खादुमानो फुनुंनानि नेक्स्ट टाइम आबो हाइतां थों फिया आं जगा ताबुक सानानि मुसुंगो चिनि क्षेत्रे हिंगाके बैषम्यमूलक ओंगै तंखा बेलायखेनो ताफात ओंगै तंखा जेमन चिनि हेपी देबबर्मा ताकु हेपी देबबर्मानि घटना न तुइलायै जत जों सिविल सोसाइटी रक थांगै केस खाइके आंखौ खा कालप्रिट बुलचुं हालामनो 15 तारिखो एरेस्ट बो खलाइजाखा फिया आगरतलाव जे जागा सीएम तंगो जे जागाव प्रशासननि जत्तनि अकरा आसुकजाक तंगो आगरतला हाइटाउन विश्व हिंदू परिषद आरएसएस रक धर्मनि मुंगै काइसा बेदाबेद खलाइलायै बुलचुं जे मिशनारि रकनो बथारो ख्रिस्टान रक हिंदू रकनो बथाव आबाहाय रक आबो तो पुरा ताताल ओंकाय आबोनि सिगां रग बाहायनो कयेकजन आबाहाय नामदारि रक उनको निचिनि हेपी देबबर्मानि प्रकृत घटना नो फबनानि बागै आजागाव फिकुं बसराम खाइजा रक आबो फोटो आबो फेक फोटो रक नो एडिट खलायै बरक आबाहायके खलाइके ओंकाय जे जागाव 15 तारिखो बुलचुं हालाम कालप्रिट रमजाक माने यागुलसे बरक 20 तारिखो आगरतला हाय जागाव पारमिशन दिदु ओंकाय जों आसुक बिसिंगो मानिकपुर हाय जागाव जोंले सिरिं खलायै हिमबतक फुनुगै खादुमानि जे फुनुगनाय माने तांगै पारमिशन दिजा गेंजाक आ क्वेश्चन ताबुक जत चिनि सिक्ला सिक्लिनि थानिव आं खलाइनानि मुसुंगो सरकारनि थानिव अ क्वेश्चन खलाइनानि मुसुंगो ताइ बेबाक सिजाक नुकजाक रंनि थानिव आं ककनो कसारना मुसुंगो हंके ते काइसा कक पाइथागो कक त्रिपुरानि चैनलनि बिसिंति खायां चिनि अ त्रिपुरा हानि त्रिपुरा सारकनो कक कसारना मुसुंगो सिक्ला सिक्लि रकबो बेलाय खैनो ताबुकनि अजरा चिनि आं थासिंगो मा साका जागा मिटिं फुर बाहायनो चिनि बेबाकनि नजरा तंगो चिनि खादुनानि जरा खायकनानि जरा थानचांनानि जरा हंके ताबुकनि जरा खाय बेलाय खेनो मल हायमानि जरा जों सातक टेक्ट बेबाक थिखेनो खलाइजागो आबन बागै जों किसा खासिवै तंथगु हनैपानो आसुक याकबारा तंथंनानि कगया कगनो तंगु बसाबुति कखनायकै बुमा बुफा बिरमान मानो दफानि बुरै रक खासिया हंगांकाय बसं बिरमान मानो आबन बागै आं कक जत्तनि थानि कसारना मुसुंगो जों जत्तनो खासिलायै किसा आं ताबुक सामानि बाय चिनि कक त्रिपुरा सामानि बाय बा कबांमा ओ निउज मीडिया सामानि बाय केबो परिवर्तन ओंगिमिया साक बुजिवैसे सिनानि नांगौ दिनै गोबांमा बाहाय इन्सिडेन्ट खा चिनि ताखु खरकसा हामुलु जमातिया नै उनको शिलंनि एक्स प्रेसिडेन्ट तंमानि टीएसएफ नि बबाहायनो काली पूजा खिमान दिनो जों धर्मनि कुनु धर्मनि बिरुद्धे थाना मुसुंगिया थांगिया गुबुन किन्तु प्रकृत तथ्यनो जों माति सानाय आर अ चैनलनि बिसिंति आं कक कसारनानिबो मुसुंगो धर्म खलायदि जे जानि जा खलायनो खलायलायदि सुरिलायदि तंथकलायदि बाट काइसा खाकसां मुं जों तंथक मुं खलायनानि जागाव जों गोबांमा तिनिनि अबनि बिसिंतिबो आं दालगैबो मासाव चान्दा जुलुम खलायलायो आ चान्दा जुलुमखै खलायलायानो सारिगो नंलाय चालाय फेगलाय ओंलायखेनो अबहाय इन्सिडेन्ट गोबांमा आंगौ आबन बागै प्लिज चिनि जे सचेतन बररक नरक सिसा बायजादि थानचा निबो खागो या प्रिसेदि बेलाय खेनो हामबाय